पोलाव बानायनो रेडि हाना लाखाबाय। नैबे जाबाय तेजपात, बेयो मस्ला पोलाव होग्रा। बेलाथि हाना लाखाबाय, गाजर हाना लाखाबाय, बिन्स हाना लाखाबाय, नैबे नरसिं बिलाइ, बेयो दुन्दिया बिलाइ, दुन्दिया, नैबे जाबाय हाइजें सामब्राम गुफुर, गुन्दै पेकेट, बेबो पोलाव मस्ला, बे धनिया पाउडार, नैबे जाबाय बेबो हाइजें सामब्राम गुफुरानो, बेबो मस्ला जाबाय रेडि। एबार नैबे जाबाय माइरं, बेखौ लाखाबाय लोगोसेनो बेयावनो होगोन दा लास्टआव। नायलांबाय था, गेसखौ जलायग्रोना लाबाय, जानोसै कुकारखौ। पियाज हाना लाखाबाय, नरसिं बिलाइखौबो हाना लाखाबाय, दुन्दियाखौबो हाना लाखाबाय। गुदुं जाबाय कुकारा, थाव होबाय नै, जागोन ना थावा एसे होना जासिगोन दे। फार्स्टआव पियाजखौ होग्रोबाय, एसे रबहोग्रोबाय, एसे रबथों। नरसिं बिलाइखौ होना होबाय। दायो हाइजें सामब्राम गुफुर देग्लिनाय गुन्दैखौ पेकेटनिफ्राय होजोब्बाय। पेकेटनिखौबो होगोन बेयाव, केजिसो नालाय माइरङा। बेनिफ्राय बेलाथिखौ होग्रोनोसै, नै होबाय। बेखौबो एसे रबहोना लागोन, दुन्दियाखौ होखाबाय। एसे एरना होनि, ओमफ्राय तेजपातखौ होना होबाय। एबार गाजरखौजों बिन्सखौजों होखाबाय, लोगोसे एरबाय दसे गरम जाहो। ओमफ्राय बे मा बिलाइथाय आंबो मोजाङै मिथिया, बेखौबो होना होबाय। एबार माइरंखौ होबाय, बेखौनो बुङो पोलाव बानायनाय। आं बानायाखै हले, कानाडा सासे मानसिसो बानायदों। आं मात्र भिडिअ'ल' खालामबाय थादों आरो। बेनिफ्राय नाला होदो, नैबे बानलु पाउडार, चिलि पाउडार, बेहाय ओमफ्राय बे मस्लाखौ होबाय पोलावनि, बे धनियाखौबो होबाय, बे पोलाव मस्लाखौबो होनोसै नैबे नाला, पोलाव मस्ला होजोबखाबाय बेखौ। दै होनोसै गिलासथाम होबाय थ'। दसे एरना होबाय, संख्रि होबाय, एरना होबाय, दसे खोबना होबाय, दसे थाथ'नोसै मोनजासिम। खेबनै सिटि गाबबाय, बोखांसै, नायदो एबार। वाव, पोलाव ओंखामा बेनो। एबार जानांसिगोन, खुरदो, जाहैनोसै, खुरहैनोसै। खुरबाय, आइ बे गुफुर प्लेट नाङो दे, नैबे बिसोरनि, एसे सानै जादों सोरबा। आं नामखौ मिथिया बिसोरनि, बेखौ आं जादों, नाला पोलाव ओंखाम, गोथावानो। जोब्बाय, गोजोननाय थाबाय नायजोबनायनि थाखाय बयनिसिमबो।